बेसे समायना मिथिंगानि महरा। गाड़ी स्टार्ट कर। हेलौ लोगोफोर, नै बेरायफैलायबाय जोंहा मावरिया हाजोआव। नायदोलाय, बेरायनोसैलाय एसे। बे सानदैसोनि जिउखौलाय माथो एसे बेरायाबालाय। न'आव थाबाय थाबा जाया, एसे बेरायनांगौ। अच्छा। दा नै बिराद मोजां नुयो नै मावरिया हाजोखौ। बिराद सिनारि, हाजो हाला सारि सारि, बिफां लाइफांफ्रा गोथां खिलिनायजों नै बिराद मोजां। बेरायोबा दाबायदि समाव बेरायनांगौ, थान्दानो बेलासि समाव बिराद मोजां बाहाय। बे जाहैबाय फुराना स्लुइस गेटमोन नै। दा फुराना स्लुइस गेटआ बेबायदि जानानै दङ नै। दा नैबेजों जोंनि गामियाव दै लाङो आरो बेजों दतमा, थाइगेदन्दर, ओमफ्राय मेदिनिपुर, सालगुरि, अक्सिगुरि, गोबां गामिया बेजों नैबेजों दै लांनानै ओरै लांनानै बेखौ माइ गायनो लाङो आरो। दा दैज्लां समाव जोंना बेनोसै, बेयावनो दै लांनानै जोङो माइ गायनो गोनां जायो। नै ओरैजाय ओरै दानगार हरबाय, बेबायदि अबस्था नै दा। दा बैहायो स्लुइस गेट गोदान खालामबाय। बे गोदाना जोंना मावगासिनो दङ, हाथ'वाखै। देग्लायथ' जानाय नंला बियो, खालमासिफोर जानो हासिगौ बियो। दा नै मावगासिनो दङ बैयाव माने। नैबे जाहैबाय फुरानाया, बेनो नै। गोबां मानसि बेरायनो फैयो, गोबाङानो बेयाव बेरायनो फैयो नै। नै बेबायदि अबस्था जाबाय आरो फुरानाया। ओइ गोलैगोनसो बोरैबाबा, बेबायदि अबस्थायाव जानानै दं नै दा। बेबायदि अबस्था। बै साहाजों नुहुरनाया जाहैबाय भुटान हाजो बियो। बैसोरो भुटान गोजा बिसोरो नै। बैयाव बर्डार दङ, ससे थांबावबानो मोनबायमोन बर्डारा। बेसे समायना मिथिंगानि महरा, अराय गोरोबना थानो लुबैयो। बे समायना मिथिंगाफुरिया अराय गोरोबना थानो लुबैयो। बे समायना मिथिंगाफुरिया। माबायदि नुदों जायगाखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरदो। आरो मालाबाफोर बेरायनोबा बेरायफैदो बेलासि समाव। नोंथांमोनाबो एसे बेरायनांगोन, जायगाफोरखौ एसे नायलाबायनांगौ। मा दैसा निजिरा निजिरि गेवलां बिबाराव बेरे सिखिरि। हाजो हालाजों समायफ्लेनाय जोंनि बे समायना मिथिंगा महरा मासेबां मुहिनांथाव, मासेबां नायबाय थाथावथाव नोंनि बे महरा। बेयावनो थायो जों बयबो अनलायना खौसेयै, आलो गोजोन जिउ बारहोयो बे मिथिंगा बिखायावनो बयबो ज' ज' थालायनानै। मोजां दा जायगाया सुस्रां, बेरायनो मोजां? मोजां ना? बेबो नै बेरायफैग्राया
जों गोबां दङ आरो एसे बुरजा फैदों। नै बेहाय थाबायनो बिराद मोजां देमलायलायनायखानो बोरैबा जै जाबाथाय गैखाला आरोखि गालिनबाथाय गैला केसखा मोजां गाखोना थाबायाबानो जाखाया। दायो जोङो थांफिनसिगोन बेरायबाय जोङो जायगाफोरखौ एसे नायलाबायबाय बेहाय जोङो बिराद मोजां आरो बिनि बारा थान्दानो एकदमबारे दसे बेरायबाय जोङो। हाजो हाला मिथिंगाजों समायफ्लेनाय बेनो जोंनि आंगो गामि। हाजो हाला मिथिंगाजों समायफ्लेनाय बेनो जोंनि आंगो गामि। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव नुलायफिनगोन। बेखायनो एसे लाइक खालामनो होदो, शेयारफोर खालामनो हो आरो चेनेलफ्राव जुदि गोदानबा चेनेलफोरखौ एसे साबस्क्राइब खालामलाबायना हो। गोजोनथोंसै।